guys, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channelaव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय. दा आङो अबाव दङ नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ. दा आङो दङ रन्जु बिउटि पार्लाराव, सिमेन्ट सापरि रन्जु बिउटि पार्लाराव. नोंथांमोनाथ' मिथिगौ जानांगौ जोंनि सिमेन्ट सापरिनि एरियाफोरनिया, मानोना बे रन्जु बिउटि पार्लाराव बयबो फैयो. नोंथांमोना नायलांबाय थादो आरो. बेसे गोजांदो जोंसो मिथिगो होनलायदो. लोमनानै फैबा स्र' जायो. नै आंजों लोगोसे भबानि बर' दङ. हाय बुं. हाय लोगोफोर. बिराद गोबावनि उनाव दिनै लोगो मोनदों आरोना लोगो भबानि बर'खौ. माबा बिदिनो मास मोनसेसो जाबाय आरो. खानायखौ हिट होफिनबाय नामा होननानै सोंलायलायो मानसिफोरा. बोआखै, बिराद मोजां जादों. नैथिंजायबो आरो गोदान. दा फार्स्ट क्रिमा जोब्बाय, ओमफ्राय कमप्लिट जाबाय. ओमफ्राय बिदिनो 1 घन्टासो लायो खोमा, 1 घन्टासो लानानै ओमफ्राय सुफिनलायसिगोन आरो. नोंथांमोना नायलांबाय था. बाजैया खानाय सुजागासिनो, ओमफ्राय दा जोङो दसे जिरायनानै दं आरो. आङो बाबाय आरो बिरादनो. थांनो लुगैबाय बाबाय. होमबाबो एसे माबासिम जाहैगोन आरो 5टा, मोनाबिलिनि 5टा बा 6टासिम जाहैगोन आरो. दाथ' टाइमा एसे जाबाय नालाय, 12टा ना 1टा जाबाय दा. ओमफ्राय दा एसे गोबावै नेनांसिगोन आरो. नोंथांमोना नायलांबाय था थेवबाबो, आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो. बानायखांनाय. खानाय हिट होनायखौ नेगासिनो जोङो. बाबाय. आं लाथार.
स्कुटिखौ ओइ खाथियावनो सान्दुं गोनाङावनो दोन्दोंमोन नालाय ओमफ्राय दा बेलेगाव दोनबाय आरो नै जोंना थाबनो जासिगोन बोखांनानै ओमफ्राय आरो मुलि बेलेग फोनलायबाय आरो बोखांनानै